नालाय बेयाव आं खुलुमबाय बेखौबो आं गोदान भिडिअ बेखौबो बरायनानै लाबोनाय जाबाय ओमफ्राय आं दायो मोनानि मैगं खरस खालामनो थांनो मार्केटाव थांनो नागिरदों बिमाजों आंजों नायनो इन्टारेस्टेड बा नायलांफाबाय थालायदों आं भिडिअखौ फैदो बिदिब्ला दख'नाखौबो गाननो रोङाहाय मोजां गानसाबलांबाय थायो गोसोमसो नुदों मोनाबायना गोसोमसो जाजोब्बाय स्रां जाया बारा साथिया Oleh fैगासिनो दासो जि साइज नुखादों जि साइज नुखादों दा बुथेदों ओंखारनो उन्दुनाय सिखारा गोबां उन्दुखादों आं खोमसि जाजोब्बाय स्रांखौनो नुला साफा साफा दख'ना गानना फैदों मोनाजोब्बाय दसेनो जे अखा हाना होनानै मोनाना सान्दुं दुंफिनबाय नामा सिगां थाङो मोनाजोब्बायलै लोगोफोर स्रां नुला गरमथारखाय मोना मोनासो फैबायबा जोङो नै ब्रिज मोनफैबाय नायगारादो रावबो गैया ट्रेन फैथ'वाखैना लांदां लांदांथार ट्रेन फैबासो जा मानसि जाखायो दासो थान्दा थान्दा नांदों गरमथारमोन दहायो गिदिं हैलायलायनाय हा आरो बबेथिं दै माबा हैलायलायनाय गिदिं हैबावलायनाय सानावथ' जेराव थांनोनो ओंखारनो हाया गरमानो बिराद गरम नै ट्रेन फैगासिनो दहायनो फैबाय माथो जों फैनाया आरो खनसे ओरैजाय रंगियान फैनाया ओरै थाङो बिदिसो ओमफ्राय दा रंगिया थांफिनसिगोनलाय दैखारगावनिफ्राय गिदिंना फैफिननानै नैया बन्द' गोजा दखानानो दिनै 15 आगस्टनि बन्द' दखानानो बांसिन बन्द' गोजा गारिफ्राबो खम खारखादों दिनै खोमसि खोमसि जानाय सेस बन्द' गोजा बन्द'आवनो फैलाबायफ्लांबाय नै जोङो आया बन्द' गोजा थांना नायथारसैल' दंना गैया गस्ला दखाना गंफा मोननै दं खालामनाय दं नै ट्रेनानो लाखिदों मानसिया
फैफिनबाय लोगोफोर मार्केटनिफ्राय मैगं लानानै बन्द' गोजामोन दखानफोरानो मोनसेल' दंमोन ओमफ्राय बे मोनसेयावनो लानानै फैबाय आरोना नै आलायलायना लाबाय आखायाव लानो बानानै मोनाथारबायलै जुमाय लोंनानै फेबाय खोमा हायो हनै खांग्रा बन्द' गोजाना दखानानो दिनै टाउनाथ' फुरा बन्द' गोजा जा खुलिसारनानै थांबाय बेरायोबो बेरायो थैयोबो थैयो जों मैगं थाइगंखौ खरस खालामखांजोब्बाय दायो हटेलावहाय जिरायनानै दंफैयो आरोना जोंना बिराद गरमखालै बोथोरानो सयथिबो थैहां गोलोमफुजोबखाबाय आरोना चावमिन हटेलाव दंफैनाय जों दायो आं चावमिन जागोन ओमफ्राय बिमाया मम' जायोनो जा गरमखा बोथोरानो मा जाबावगोन बे मानसिखौ नायला हनै लाजिनानै जाला बैखिसो नायबाय थाबाय जोंथिं नायब्लानो लाजिनानै जानो रोङो আপুনি মাতি দিয়েহে নামাতিলেও নাহিব এইটো আমি মাতি ভাবিলেও নাহে मम'नो बिना जादो जाना देखाय नोंखौ देखाया दे थांबाय हनै लाजिनानै मम' जायाखै सुबल' फ्रियावसो दां मोनजोबो चावमिन जानोसै आंना चावमिन ओमफ्राय बुखाना दे मम'
गैया